जिरायदो बाला फै आब'मोन फै दे जिराय आब'मोन बिसिनायावनो जिराय जोंहा सियारबो गैयालै आब'मोन जेबो नङालै बिबारि बिबारि जेबो नङा जिरायगोन दे जोंफोरो दे होनबा जिराय आब'मोन बबाय दे खाफ्लिखौ बिसिनायावबाबो आब'मोनाथ' जोंहानियाव सानसेबो फैयालै दिनैबा मा गोसोखांना फैखो बिदिनोसै ओरैनो दे फैदों हामदोंआनो दे आं बेसेबा मोजां मोनखादों नोंसोर फैनायखाय आब'मोन मोजां मोनमारदों होनबा जों फैनायखाय ओं लाफाथि आब' बेसेबा मोजां मोनखादों आङो थेंक इउ सो माच होनबा दे होनबा आब'मोन जिरायथ'नाय आङो एसे साहा फुदुंना लाबोनि नांलाया खोनालै बिबारि बिबारिया माथो मबाइल गोदान बायदोंनो मबाइल गोदानखौसो नायनो फैदोंमोन जोङो बायदों आब' बायनायालाय थेवब्लाबो आब' खम दामिनि मबाइलसो बायदोलै दामिनिखौ बायाखै स्क्रिन टाचखौ ओरैनो सुइस थुनायखौसो बायदों नंगौ थांनाय थेवब्लाबो लाबोनाय मबाइलखौ नायनि स्क्रिन टाच नङाबाबो नायनि र' आब' लाबोनि र' नोंसोरबो भिखारिफोरखौ ओरैनोबाबो स्क्रिन टाच मबाइलानो समायखाया नै आब' नायदो मबाइला लाबो याहु नाम्बारखौ मोनसिगोन बोरै मबाइला आब' मोजां ना मोजां नुदों दे बिबारि मबाइलखौ मोजां दे मोजां मबाइला नाम्बारखौ बोरै लानो थांबाबो जाय साला बान्दो रखम बस'ना दोनबाय थायो दे होनबा आब'मोन जिरायथ'नाय आं एसे साहा फुदुंनि थां फुदुं थां नांला खोनालै बिबारि मानो नाङा जानो एसेबां गोबाव समनि उनाव दिनैसो फैदों बिबारि लाहानियाव साहा लोंथारना थांगोन आङो दिनै इस लुदुमि आब' लोंथारनांगोन दे जागोन दे ओमफ्राय बिबारि मेथाइ सेथाइ दङना गैया बिस्कुट थिस्कुट थां गैयाबालाय थां साहा गोजा लोङा मेथाइबो जागोन र' होनबा बोलायनि र' होनबा दसे जिरायथ' दे जागोन दे जल्दि थां दे लाफाथि नोंबो सासे फैसाबा दङना गैया मेथाइखौलाय मानो लाबोनो होखो फैसा गैया आरो बाखि लाबोगोन आरो नाम्बारखौ आङो लादों होननानै लुदुमिनोबो खिन्थाया लुदुमि थांनाय नोङो आंनि थाखाय गिलाससे दै लाबोनाय आङो थारमाने बिबारि लाहानि इसिंफोराव हाबफेराखैना नोङो हाबफेरबाय थांनाय लायनाय र' होनबालाय ओमफ्राय नोङो सेंग्रानि नाम्बारखौ बिगोन होननाया बिला बिबारिनाव नांलालै आङो बालनि रावनिबो सेंग्रानि नाम्बार आंहा ओरैनोबाबो सेंग्राफोरनि जेबो आंखाल गैखाया गावहानो दाख्लै फाग्लि रखम जादोंमोन सेंग्रानि नाम्बार नांगौ होननानै थां दैखौ लायथां माखारि गांसोबाय आङो र' याहु गिलेले नाम्बारखौ मोनसिगोन माखारि लानोसैलै लुदुमि फैयावनो नाम्बारबो माथो मोननैल' रावनिबो नाम्बार लाथ'वाखै खोमा मोजाङानो जादों र' आंनि र' मा नाम रांखावरि आनै ओमफ्राय सासेनिया फोजोंसार आदा आयु आंनि हिर'नि नङा फोजोंसार खोना बाला माइसेबां मोजां गोदैखा मानसि जेरै ओरै माखारिलानि र' लुदुमिया फैयावनो 9949 नाम्बारखौ मोनमारबायलै हाय रे हाय 78 र' सोरबाफोर फैनोबो हानाय नायहरनि र' रावबो गैया र' थाख्ला बालन्दाखौ आरामसे फन खालायनो हासिगोन दा आरामसे लारि लारि खोन्थालांबाय थानो हासिगोन प्लेनिंफोरखौ आरामसे जना लानि र' फन खालायनोसै फन खालायनानै लारि लारि फारि फारि खिन्थालांनोसैलाय प्लेनिंफोरखौ माथो रिसिभबो खालायालै बिदिनो मायबा मोनसे मोजां बाथ्रा खिन्थानो नागिरबा रिसिभखौनो खालाया थैहैबायसो नामालै अबावबा
आरो खेबसे खालायबावनि र' हेलौ सना रांखावरि दोमफारि होनना बुं फन रिसिभ खालायनायावनो एसेबां गोबाव नांगौ नामा सोर हिनजावजों लाइन मारिहैबाय थादोंमोन थै सना मानो बेफोरबायदि बुङो नों थानायावलाय सोर हिनजावखौ लाइन मारिबावनांगौ आंलाय खिनोसो थांदोंमोनलै आं सना खिनो खोनासं मोनसे मोजां सलिड आइडिया प्लेनिं मोनदों आरो मायो दे सना दे माखारि खिन्था माबायदि सलिड आइडिया माबायदि सलिड प्लेनिं दे खोन्था माखारि खोनासं नोङो नोंनि हिनजावखौ सिखाव हम ओमफ्राय सिखाव हमनानै होखारहरखादो आया दा आंनि हिनजावा जेबोखौनो सिखाव खालायाखैबा आं दा बोरै सिखाव हमनो सना बै खोनासंबाय थाना नोङो नोंनि हिनजावनियाव फैसा दोनग्रा बेग दङना गैया दङो दंनाया बिनियाबो फैसा बेग नाथाय फैसा गैया बिनिया थाइसेबो जिर' नोंसोरनो मा खर' बुं नोंनि हिनजावनिया फैसा दंना गैया आंनोलाय मा खर' जानो नांगौ सरि सना सरि दे बुं सना मा आइडिया मा प्लेनिं बुं बाथ्राफोरखौ मोजाङै खोनासङा मायानो मा जानला मानला बुंबाय बायोलै रखरा सरिलै सना सरि दे खिन्था मोजाङै खोनासंना ला जेब्ला नोंनि हिनजावा ओंखाम संबाय थागोन ना बे टाइमावनो नोङो नोंनि फैसाखौ बिनि बेगाव सोना दोन ओमफ्राय नोङो आंनि फैसाया गोमाबाय होननानै एक्टिं देखायफ्लाबानो जाबाय आरो सलिड आइडिया मोनलै सना रांखावरि मा एसेबां प्लेनिं बानायनो रोंगौब्रा नोङो सना आंनि सना आंनि हिरा आंनि रुफा आंनि मुङा ओरैनो रांखावरि जागारदों नामा आयु ओमफ्राय सना मालासो मावनांगोन खामानिखौ हागौबा बे साननैसोनि गेजेरावनो माव ओमफ्राय लगे लगेनो गेट आउट होखारहरखादो सना फिसाजोखौ मास मोनसेसो थाबावथो खोना मायो मा होनदों नोङो आङो बुंदों मास मोनसेसो थाबावथों नामा नों फाखर होनना बुं मास मोनसे नङा आङो सप्तासेबो नेनो हाला आङो दे जागोन दे जागोन नङा होखारहरथारनांगोन नोङो बे सप्तासेनि गेजेरावनो होखारहरनांगोन नोङो सप्तासेनि गेजेरावनो होखारहरमारगोन ना हरमारा होखारहरगोन सना मानो टेनसन लादों आरो आं नोंखौ जि खामानि मावनो होदों चान्स मोनबानो मावबानो जाबाय नङाबा खिन्थु आङो सप्तासेनि गेजेरावनो खारसनहैगोन मिन्थिना लाखा रखरा जारलासोलै रखरा हेलौ मा जाखो हेलौ नङा मावथारनांगोन नोङो सप्तासेनि गेजेरावनो बिफा फैदो ओंखाम खुरबाय ओंखाम जानो फैदो र दे सना दोनथ'नि उनाव रायज्लायगोन ओंखाम जानो लिंदों आंखौ ओंखामखौनो जायाखै आङो दहायनिफ्रायनो जा दानो जाखाना लादो हिनजावनि संनाय ओरैनोबाबो नोङो मोनजाखाला हिनजावनि संनाय दोन फनफोरा थां रायख' आया सनाया माथो आंखौ माबा रायख'सो बुंबायलै ओंखाम जानायानो रायख' जायो होमबा जारलासोलै सना रांखावरिजोंबो आथिसे मोनबोबाय रुह बनखौ बेसेबां बन खनै ओंखाम संबाय थानो गेसखौसो बायनांगौमोन दा फैसायानो थोनाय नङा इसिंखौ फाहामग्रोनि र' अखा फैबा एकदम जारलासो जागोनलै गाबोननो मानसि नागिरहैगोन र' आङो इसिंखौ फाहामनो नङाबा ओंखामखौनो संनो हानाय नङा दैयाबो बारानिफ्राय बारासिनसो सेरग्रा जाबाय आंनिबा इसिं फाहामखांनायनि उनाव फैसायालाय अबाव आग्लायनाय नङा रखमसो मोनदों आङो मा जाबावनो आयु आंनि मबाइला बेसेबा गाबबाय थाबायसोना फोजोंसारा बेसेबा फन खालायगासिनोसो खोना र' नायहैनि र' मबाइलखौ रिसिभ खालामिखाय बेसेबा गाज्रिसो मोनबाय खोना र' मबाइलखौ लायहैनि र' एसेबां गोबाव जाबाय बाब खेबसेबो कल खालायाखै आंखौ फोजोंसारा आंलाय सानदोंमोन आं गैयाव बेसेबा फन खालायबाय थादों खोना होननानै नाथाय गैया खेबसेबो फनखौनो खालायाखै आंखौ बावगारबायसो खोना ना माबाफोर गाज्रि मोनबाय आंखौ फैबाय नोंसोरो आब' फैबाय उदै बेलदां जालायना फैबाय नोंनि थफ्लाया मोजाङै दङना एन्जरफोराथ' अरसियाखै गस्लाफोरखौ न' आब' अरसियाखै आंखौ एन्जर थावनि एम्फौफोरा सिनाय हाखागौलै आब' बेनिखायनोथ' आब' आंनि गस्लाफोरखौ गांसेबो अरसियासै रखरा
नोंखौ सिनाय हामारगौ खोनालै थावनि एम्फौफोरा एन्जरफोरा हामारगौ आबौ बास्सा बिसोर आंखौ सिनाय हामारगौ नै बिथारबो कसमसे नङाबाथ' बिसोरो अरसिखागौमोन ना मालायनि बाथ' नोंसोरनि जानांगौमोन अरसिजोबगौमोन रखरा नंमारगौलै सारा कल खालायबाय खोना हेलौ दङ आङो बन खननो थांदोंमोन नै दासो फैदों बा आङो एसेबां गोबाव बन खननानै फैलायबाय नोङो खेबसेबो फन खालायाखैमोन आंखौ लाइन नांबाय नामायलै मानसियानो उन्दुनासो दङमोन आङो आंलाय मायबाफोरसो गाज्रि मोनबाय नामा आया आंलाय नोंखौ मानो गाज्रि मोननो मोननोबो हानाय ना मानो मोननो आं नोंजों रायज्लायनो मोजांसो मोनो नोंमारिना गावगायासो मोजां मोनाखैना फनखौनो खालाया आंखौ फन खालाया थेवब्लाबो मिस कलथ' हरो ना हरगोन हरनायानो थाङा मालाबाल'सो हरो गावगाया नोंनो फन खालायखायो आरो आंहा नोंखौ मिस कल खालायहरनो गोनांथियानो जाया दालाय ओमफ्राय अबाव थांनो होनना बुंदोंमोन नोङो बन खननो थांदोंमोन आङो मार खस्थ' जाखायो न' नोंसोरनि ओंखाम संनो गोनांबा जानायालाय जायो एसे थेवब्लाबो जेबो नङा माने दा संदाव जेबो मोनला बारा गरमाव खम खस्थ' जायो आरो अखा हाबा बनफोरखौ अबाव मोनो नोंसोरो बिदिनो खनना दोनो गाज्रि मोनाबा आं नोंखौ मोनसे बाथ्रा बुंनि माखौ गाज्रि मोननो दोनो नोंसोरनि खस्थ'खौ नायनो हाला आङो नोंसानो गेस बायना होगोन दे नांलाया दे जायो सोलियो बिदिनो खस्थ' मोनाथ' जोंफोरो आङो जेबो मिन्थिया बेफोरखौ लाथारनांगोन नोङो नङाब्ला आं गाज्रि मोनखागोनबो नोंखौ माथो बुंबावनो आं दा नोंहा माथो बेसेबा बुरजा फैसा थांखागोन बेफोरखौ बाद हो आङो जेखि जाया नोंसानि न'आव गेस लानानै थांगासिनो सप्तासेनि गेजेरावनो आं मा बुंबावनो दा दे फैबानो जाबाय आंखौ नेबाय थाबानो जाबाय दे जागोन दे दालाय माथो खालायदों गायदेमोनालाय फैबायना फैयाखै फैबाय नै 5 मिनिटसो जाबाय खोना नोङो फन हरनायनि एसे सिगां मोनफैदो नोंहालाय दिनै मा खौरां आंहा ना साफा मोजां नङा नामा साफासो ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां आंनियाबो साफा नोंबो आंनि कफि खालायबाय नामा बेखौनो सानना ला ओंखाम जाबायना जाया नोंलाय ओंखाम जाबाय नोंलाय आंबो जाबाय दे दा दोनथ'नोसै दे होनबा गायदे आगैजोंसो रायज्लायनि र' दे रायज्लाय दे होनबा बाय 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 दे बिबारिनि रावा मा एसेबां गोदैखा रायज्लायबाय थानोसो लुबैयो